जों फंसे फंनै सोंखारिग्रा व्यक्तिखौ जेलाव सोनो सेस्था खालामस्लायस्लाय बै एनडिएफबि आदामोननो साख्रि हो। आं खावलायदों प्रमद बर' सार नोंथांखौ दुखुथिया न'खर जाय दिनै दुखुथिया बर' बिमा बिथांमोना बेसे खस्थ'जों सोलिगासिनो दं बिथांमोननो साख्रि हो। नाथाय जों दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों मोनसे प्रश्न खालामनो नागिरदों नोंथांनि इलेक्सननि सिगां मोजां मोजां बाथ्रा बुंनाया बहा गोमालांजोबखो? जों बर' रायजो राजाखौ बिथाङा थगायनो सानबाय नामा? प्रमद बर'आ खुनुदिन जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानिखौ बिथाङा लुगैया। खुलुमबाय। गिबि गिबियावनो दिनै आं गोबाव समनि उनाव दिनै रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायना होनो होनना जों दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। नंगौ, जोंजों लोगोसे इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्ट जा साइन्स कलेजाव फरायनाय स्टुडेन्ट बिथांमोना मोनसे समाजनि मोजां खामानि मावनायनि थाखाय दिनै बिथांमोना कर्टनि केस जानांनांगौ बायध'था जानानै दङ। मानोना जोङो बावैसो एक मास सिगां जेब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि चिरांनि मोनसे हाग्रा ओनसोलावहाय बा जोंनि चिरांनि दिनै सरलपारा रेन्जनि गेजेरावहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे इभिक्सन खालामनाय जादोंमोन। बे इभिक्सन खालामनायाव जोङो जोंनि बर' बिमानि गाबनाय, जोंनि उन्दै उन्दै फंबायसाफोर ओंखाम उखैनानैहाय माने हालाय हाफाय जानाय, दिनै न' बां सिफायजाना उन्दुनो मोनै जोंनि दुखुथिया बिमा आरो बावहाय माखासे प्रेगनेन्ट आब'मोन थानायखौ जों नुनानैहाय अनखांनाय, गोसोआव मोनसे दुखु आरो अनखांनाय फैनानैहाय जोङो लोगोफोर जा हायो एसे एनै जों कालेक्सन खालामनानैहाय जोंजों आदा अफ्रिबो दंफायोमोन, कालेक्सन खालामनानै जोङो माइरं एसे, दालि एसे, बिस्कुट एसे हैदोंमोन। दा बे जोंनि मावनायनि थाखाय जोंनि मानगोनां माखासे जोंनि लिडारफोर दङ, जोंनि इउपिपिएलनि लिडारफोर दङ। फेरेंगा सार जोंखौ बुंदों जे लैहोर लैहोर गयारि मोनहा दंफां दानहैदों होननानैहाय। नाथाय आं मोनसे प्रश्न खालामनो नागिरदों जे जों दिनै जोंनि बर' बिमा गाबनायाव मोदै फुगारनोसो थांदोंमोन, उखैनायाव जों ओंखाम खबसे दौनो थांदोंमोन। जुदि जोंनि इउपिपिएल गभर्नमेन्ट बा जोंनि फेरेंगा सारमोना रायजो राजानि मोजांखौ लुगैयोब्ला जों मोजां खामानि मावनायाव बिथांमोना मानो जोंखौ जेलाव सोनो थाखाय बिथांमोना जेरै रेडि जानानै दङ? मा प्रमान होदों जों रायजो राजानो? गावसोरनो बुङो जे जोंनि बिटिआरावहाय गोजोननाय फैबाय होननानैहाय। गोजोननाय फैदोंब्ला जों इयुन जोलैनो मा फोरोंनो सानदों? अपेनलि जोंखौहाय इलेक्सन समाव जेब्ला जोङो जोंनि बिपिएफ पार्टी अफिस खाथियाव दङमोन, अपेनलि जोंखौ पाब्लिकेलि बिथांमोना जोंखौ बुबाय। अब्ला जोंनो मा मेसेज होदों? जों लाइमोनफ्रा मा सोलोंगोन? नोंसोर लिडारफोरानो जोंखौ फोरोंबाय जे जोङो गावजों गाव नांलाय खमलाय खालामनो नाङा, जोङो पिस मेनटेन खालामनांगौ, जोंहा सान्थि फैबाय होननानैहाय। जुदि सान्थि फैमारदोंब्ला एसेबां CCTV केमेरा फुटेज दङ रायजो राजानि गेजेराव जोंखौ माने बिदि एटेक खालामखो? बेखायनो आं रायजो राजानो खावलायनो सानदों, इउपिपिएल जोंनि प्रमद बर' बा जोंनि फेरेंगा सारमोना रायजो राजानो मोजां मेसेज हराखै। बिथांमोना जों फंसे फंनै जे बाथ्राया सैथो बाथ्रा जों सोंखारिनायखाय बिथांमोना जोंखौ गुन्दा फाथायनानै जोंखौ बुहोदों। आं बुंनो सानदों नोंथांमोना गोहो दंबा जेलाव थानाय एनडिएफबि आदामोनखौ गोहो दङब्ला जोंनि एनडिएफबि आदामोन दिनै सुक्ति जानानै फैनाय एनडिएफबि आदामोननो साख्रि हो। गोहो दङबा बिथांमोननो रिहेबिलिटेसनखौ हो। गोहो दङबा मार्टियार फेमिलिनो बिथांमोनखौ साख्रि हो। प्रमद बर' बिथाङाहाय थांनाय बावैसो सिगां एक मास सिगां जोंनि सुजित नार्जारि, मार्टियार सुजित नार्जारिनि बिफा आयंआ जेब्ला थैयो, श्राद्ध दिनाव जोंनि प्रमद बर' सारा थांदोंमोन। रायजो राजा एरियानि ओनसोलनि रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा होबोदोंमोन जोंनि मानगोनां प्रमद बर' साराहाय, जे सुजित नार्जारिनि न'खरावहाय दासिमबो साख्रि मावनो हानाय आदा सुजितनि बियानै बा बियादै दङ, बिथांमोननो साख्रि होगोन होनना गामिनि सुजित नार्जारि आयंनि बिफानि श्राद्ध दिनाव गामिनि रायजो राजानि सिगाङाव बुंबोदोंमोन। दिनै आं सोंनो सानदों, नोंथांनि साख्रि होनायनि बाथ्राया बहा थांखो? सुजित नार्जारि आदानि मुङावहाय, सुजित नार्जारि आदानि गामियावहाय मार्टियार पार्क बानायनो होनना बिथाङा फाउन्डेसन स्टन गायनानै फैदोंमोन। नोंथांमोननि खामानिया बोरो? गोहो दंबा बेफोरखौ माव। जोंखौ बुस्लायस्लाय, जोंखौ जेलाव सोनो सेस्था खालामस्लायस्लाय, गोहो दंबा रायजो राजाया जेखौ लुगैयो मोजां खामानि माव। दिनै बिथांमोना बुंदोंमोन दिनै जोंनि बर' रायजो राजाया अन्थाइ देखावनानै जानांला, बन फानना जानांला, दिनै जौ मावना जानांला। बिटिआर गभर्नमेन्टआवहाय इउपिपिएल सालायनाय लोगो लोगोनो साफ्रोमबो न'खर न'खर MA पास BA पास बिथांमोना साख्रि मोनजोबनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय जों दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों मोनसे प्रश्न खालामनो नागिरदों, नोंथांनि इलेक्सननि सिगां मोजां मोजां बाथ्रा बुंनाया बहा गोमालांजोबखो?
जों बर' रायजो राजाखौ बिथाङा थगायनो सानबाय नामा आं खावलायदों प्रमद बर' सार नोंथांखौ जों फंसे फंनै सोंखारिग्रा व्यक्तिखौ जेलाव सोनो सेस्था खालामस्लायस्लाय बै एनडिएफबि आदामोननो साख्रि हो दुखुथिया न'खर जाय दिनै दुखुथिया बर' बिमा बिथांमोना बेसे खस्थ'जों सोलिगासिनो दं बिथांमोननो साख्रि हो नङा होमबा आदा बेजों लोगोसे नोंथाङा बुंदों प्रमद बर' सारनि मोजां खामानि मावनायनि सायावबो जे दाख्लैबावैसो भुटाननिफ्राय 6 एनडिएफबिफोर गबोदोंमोन दा एनडिएफबिखौ बख'नायनि सायावहाय बे बख'नाय जायाखै नामा नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो बेखौ रायजो राजायानो मिथिगौ दिनै सासे सुबुङा जुदि 10 बोसोर जेल जादोंबा 10 बोसोरनि उनावहाय बिथाङा गखागोन दा बेबायदिनो बिथांमोनाबो बिथांमोननि टार्मसा जोब्बाय जेल जानांगौनि जे समायमोन बिथांमोना बे समायखौहाय जेलाव खाथेजोबनानै दिनै बिथांमोना टाइम फैबाय जे गनायनि सासे छात्रआ मेट्रिक पास जानो थाखाय क्लास 10 सिम फरायखांनानैसो मेट्रिक एग्जाम होनो हायो अब्ला जोङो मेट्रिक पास होननानै मिथिगौ दा बे आदामोनाबो जेलनिफ्राय गनो थाखाय सोरबा 8 बोसोर सोरबा 9 बोसोर थानांगौ दंमोन दा बिथांमोना 8-9 बोसोरखौ दिनै बिथांमोना फोजोबजोब्बाय जायनि थाखाय बिथांमोना गबोबाय नाथाय आंनि प्रश्नआ बेसो दिनै प्रमद बर' सारमोना दिनै मानो इसेबां खनले क्रेडिट लागासिनो दङ निउस मिडिया ओरैबायदि क्रेडिट लागासिनो दङ बेखायनो आं खावलायनो सानदों प्रमद बर' बिथांखौहाय आरोबाव नोंथाङा मोनसे क्रेडिट लाबाव रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख' एनडिएफबि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'जोब दिनै बाथा सारमोनखौ जेलनिफ्राय बख' गोहो दङब्ला एनडिएफबि आदामोननो साख्रि होनानै क्रेडिट ला गोहो दङबा मार्टियार एनडिएफबि फेमिलिमोनखौहाय दिनै साख्रि होनानै क्रेडिट ला नङा होमबा आदा क्रेडिट लानोबा रायजो राजानि मोजां खामानि मावनानै क्रेडिट ला नाथाय बै जे खामानिया अलरेडि जाखानांगौमोनबा जाखांजोबखाबाय बिनि थाखाय क्रेडिट लानायखौ सारा खमायनांगौ दा बेनो मोनसे प्रमान जे प्रमद बर'आ खुनुदिन जोंनि रायजो राजानि थाखाय मोजां खामानिखौ बिथाङा लुगैया जायनि थाखाय इभिक्सन खालामबाबो जोंखौल' खालामो बिथाङाहाय दिनै एनकाउन्टार खालामबाबो जोंनियाल' एनकाउन्टार खालामजानांगौ बे मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज रायजो राजानि सिगाङाव जे प्रमद बर' बिथाङाहाय माब्लाबाबो जोंनि बर' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोनखौ जों नुनो मोनाखै आरो जेबायदि जोंनो मेसेज होगासिनो दं प्रमद बर' बिथाङाहाय दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों रायजो राजाया बेसे गोजोनदोंमोन उदालगुरियावहाय आइआइटि फैसिगोन एनआइटि फैगोन जोंनि मोनफ्रोमबो माहायबा गुबुन जिल्लायाव जोंहा मोजां डेभेलपमेन्टेल स्किम फैगोन होनना बेसेबां गोजोननाय मोन्दोंमोन रायजो राजायाहाय आदामोनाबोथ' गोजोनदोंमोन बिटिआर सुक्ति जाबा नाथाय बिटिआर सुक्ति जानानै दिनै 4 बोसोर बारलांबाय बबे मोनसे दफाया जाफुंखो बे जों लाइमोनफोरनि गोसोआव मोनसे गिख्रंनाय फैदों सुक्ति जानायनि उनावबो दिनैसिमबो माने एनडिएफबि आदामोना दासिमबो माने जेलाव दङ बे जोंनि मोनसे गिदिर प्रश्न ओंखायनो जों खावलायो रायजो राजाखौबो प्रमद बर'आ जे सासे जोंखौ थगायग्रा व्यक्ति बेखौ जोङो आरो खुनु प्रमान नांगौनि दरखार गैला गाव व्यक्तियानो प्रमद बर' बिथाङानो जों रायजो राजानो बिथाङा प्रमान होगासिनो दङ